बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफोरा इन्टारेस्ट थानाय नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन सुंद'यैनो आपडेट्स लानानै फैनाय जालायबाय थ' बिदिब्ला जागायलांदिनि बारा गोलाव खालामनो सानाखै जोंहा सरकाराबो अलरेडि जानानै थांखांखाबाय मैयानो जोङो बेबायदि समायखिरा लानायफोरखौ जोङो नुनो मोनबाय दा जोबोद मोजां जाबाय सरकारा एसे पावारफुल जाथोंसै आरो खामानिफोरखौ मावथोंसै आरोना बेबायदिनो प्रतिश्रुति होखानाय जितु मावनो गोनां दङ बेफोरखौ मावलांथोंसै नङा होमबा थ' जोङो नेनानै थानि जोबोद मोजां मोजां आपडेट्स जोङो ओंखारबोनाय नुनो मोनखादों स' इलेक्सननि सिगाङावहाय थ' बेबायदिनो जोङो माखासे प्रतिश्रुति जोङो होलांनाय नुनो मोनदों दा बयबो मोननो थांगासिनो दङ जानांगौ निस्सय ना थ' जोङो मिथिनो मोनदों बिखेखकरि आइजोफोरनि थाखाय रोजा रोजा आइजोफोरनि एकाउन्टाव रां क्रेडिट जागोन निस्सय अरुणोदयनिफ्राय लानानै बेबायदिनो दंफां फुलि गायनायनिफ्राय लानानै गोबांथार बेबायदिनो दाउ अमा फिदोंना 10,000 मोननायजों थ' जेन' हक मोननो थांगासिनो आरो बेजों लोगोसे बेबायदिनो जोङो मिथिनो मोनबावदों आरोबाव थ' दालिनिफ्राय लानानै सेनिनिफ्राय लानानै रेशन कार्ड थानायफोरा ना थ' बेबायदिनो एबारावहाय मोननो थांबावगोन थाव गोथां आरो बिनि उनावहाय आरो मोनबावगोन सापातबो मोनबावगोन जाहैदों आरोना थ' जोबोद मोजां खौरां लासै लासैनो सापातखौबो मोनहैगोन आरोना थ' मामाया बुंखादों एबारावहाय रायजोफोरा जुदि मामानो आरोबाव आशीर्बाद होबावोब्ला थ' मामाया मावगोन थ' रायजो राजाफ्रा लुबैनाय बायदियैनो दा सरकाराहाय फैबाय आरो मामाखौनो दैखांहरबाय ना थ' दा मामाया मावलांगोन निस्सय आरो मामाया जेखौ बुङो बेखौनो मावो होननानै जोङो मिथिनो मोनोना थ' आं एसे भिडिअ क्लिप्स लागायना होलांदिनि मामाया मा फोसावनायमोन इलेक्सननि सिगाङावहाय थ' बिदिब्ला एसे नायलांदो आङो गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाबाय আপোনালোকক মোদী ডাঙৰীয়াই চাউল বিনামূলীয়াকৈ দি আছে আৰু আমি আপোনালোকক 100 টকাত 1 কেজি দালি 1 কেজি চেনি আৰু 1 কেজি নিমখ দি আছো মোৰ মনটো ইয়াত সন্তুষ্ট হোৱা নাই মই আৰু কিবা কৰিব খোজো সেই কাৰণে ভগৱানে আৰু বিশেষকৈ আপোনালোকে যদি মোক আশীৰ্বাদ কৰে অহাবাৰ মোৰ মনত চেষ্টা হ'ব যে আপোনালোকৰ পৰা এটকাও নোলোৱাকৈ চেনি দালি নিমখ আৰু মিঠাতেল আপোনালোকৰ হাতত তুলি দিয়া ভাল হ'বনে বেয়া হ'ব সঁচাই ভাল হ'ব তাৰ লগতে ফটক কৰি নহয় লাহেকৈ নহলে কোনবাই কব মামা কৈছিলে কৰা নাই অলপ পিছলৈকে মই আপোনালোকক আধা কেজি চাহপাতো তুলি দিব খোজো কিন্তু অলপ পিছলৈকে সোনকালে নহয় কাৰণ মই কাবাৰ ঘৰত গলে চাহ খাব লাগিব নহয়